उत्तम मोसाहारि फिटनेस लाभार हेल' हेल' उत्तम गोजोननाय थाबाय दे आंनि एलबेआव फैनायनि थाखाय थेंक इउ स' माच हेपि मागो फोरबो गोजोननाय थाबाय आंनि एलबेआव फैनायनि थाखाय थेंक इउ स' माच मा खबर उत्तम एसे गोबावनि उनाव माथो अनजलि बसुमतारियालाय फैदों जों अनजलि गोजोननाय थाबाय दे थेंक इउ स' माच आंनि एलबेआव जइन जानायनि थाखाय थेंक इउ स' माच मा खबर फिथाफोर सावदोंना सावाखै मागोनिलाय अनजलि लाइक दान थेंक इउ जोंहा लोगो लाइक दान होनायनि थाखाय फिथा लारुफोर जागोन ना जायाखै बानायगोन ना बानायाखै फिथा हरद' एसे मा खबर लोगोफोर कमेंट खालामदो दे कमेंट प्लीज सपोर्ट करिए जो भी नया है मेरे चैनल पर अनजलिया जोंहा मा होनखो जोंनिथिं बिदि गैया सिरिसोनो नोंस्रा मानिगोन ना मानिया नामा अनजलि नोंस्रा बेलागुर सावोना सोरबा जायगा लायै जायगा बिराद मानियोना ओमफ्राय जायगा लायै जायगा मानिया आरो मानिब्लाबो सिरि आरो आयौ मासि गोजांसोदों थेंक इउ सभी को मेरे लाइव स्ट्रीम में जॉइन होने के लिए गोजोननाय थाबाय लोगोफोर जायफ्रानोखि कमेन्ट हराखैब्लाबो जइन जानानै दङ थेंक इउ स' माच आंनि गोसो गोरबोनिफ्राय फालिया फालिया आरोना नोंस्रा माबा नामा ख्रिस्टियान नामा खालि फिथा लारु देलाल' जायो फिथा लारु सावनानैल' जायो आरोना देनानैल' जायो बेलागुर सेलागुर सावा आरोना जेबो नङा गुड आफ्टरनून सभी को गाइस सपोर्ट करिए प्लीज जो भी मेरे चैनल पर आया है मान को रूपामणि से बुजियासै आं माखौ होनखोथाय आंनो कमेन्ट फरायबोगासिनो ओमफ्राय आंनो बुजियासै आरोना अनजलि कमेंट गाइस कमेंट प्लीज कमेंट करिए लाइक करिए सपोर्ट करिए हाबाब दाबो गोजांगाया आरोना ओरैबायदि गुसु नै दिङा जोंहा मा जाफैलायखो नोंहालाय गाबनाय लथारसै आरोना जोबाखै होनबा दाबो मोदैया गोजोननाय थाबाय दिङा ब्लग आगै आंनि एलबिआव जइन जानायनि थाखाय थेंक इउ स' माच मा खबर जोंहा जोंना धोरोमा रुफामनिसो नोंस्रा आरोना जा बेस्थ'थार आंहानो हाब मा खामानियाव बेस्थ' जालायखो माबानि मागोनि सम मोनासै जागोन दे जेबो नङा दिङा आगै मागोनि बिजिथार नामा होमबा जोंहा अनजलिया होनदों आरोना बहानिमोनथाय अनजलि लोगोआ जोंहा काहानि नों बिनानाव आङो गलाघाटनि
नोंना मा रायलायनाया एसे उल्था उल्थाबा लोगो अनजुलि लोगो एसे मानसियानोथ' माबासो नामा जमनिसो नामा बासुगावनि बासुगावनिनो आं बासुगावनि आरोना नोङो दे गामियावनो मिक्सारसो रायलायो नामा नोंस्रा नोंसोरनिथिंजाय माथो रावा मिक्सार जालायलांबाय अनजुलि लोगो ना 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 औ ए नंमारगौसो आरोना अनजुलि आदसा दे जेबो नङा गामि लायै गामि ना जायगा लायै जायगा जोंथिंजाय आरो बर' गोजाखाय बर' गोथां रायलायो आरोना दङ आरो बांगाल जंगालफोर दं बङालिफोर दं नागाफोर दं होमबाबो बर'आ बर'खा गोथां रायलायखायो आरो हारदाजों गामिसे आदसा हारसाजों गामिसे आरोना दे जोंहा बिस्मा साहू हाय बिस्मा जी थैंक यू मेरे लाइव स्ट्रीम में आने के लिए थैंक यू सो मच बिस्मा साहू जी मा जाथिया बेबो आङो बुजिदों दे अनजुलि नोङो माबायाखैब्लाबो लिरनाया एसे भुल जादोंब्लाबो बुजिदों आं थैंक यू बिस्मा जी प्लीज सपोर्ट करके जाइए प्लीज ओके बुजिदों आङो अनजुलि औ होनदों आरोना दे जागोन दे मा ओंख्रि जाखो अनजुलि भिडिअ नायलायदो अनजुलि लोगो जोंहा आंबो नायगोन भिउसानो जाथाराहाय आंना थाथ' लोगो गैयाबा साब खालामदो दे बिनानाव होनदों आरो आयौ लोगोबो बिनानावबो आरोना दाखालि लोगो जानायालाय बावबाय सोरनि एलबियाव मोनथाय माबानायावमोन नामा आसाना बिलिनावमोनथाय आसाना बिलिनाव मोनदां लोगो दंबाल मानो गैया जानो कामेन्ट हरबानो आङो माबायोहाय रिप्लाय खालामो अमा दालि खाजिसो गोथावानो दे दे जागोन दे दसे सम मदद होफैनायनि थाखाय थेंक इउ स' माच नोंहालाय एलबि टाइमा बेसे अनजलि दंखायो आंजों आंबो दंखायो दा दाखालि लोगो जानायखौ बावबाय नोङो फाग्लि दे होमबालाय आंबो दोनखानोसै दे अनजलि बाय बाय गासैखौबो लोगोफोर बाय बाय दे